लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान ब्लग भिडिअआव जों दा हाग्रा गेजेर थांगासिनो नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ बलेर' नायफैदोंमोन गंसे मा होनोमोनलाय गामिया बेखौ सयबारियाव नायफैदोंमोन ओमफ्राय गारिनि कन्डिशना बारा मोजां नङा बेखायनो फसायाखिसै उनाव माबा सेवद्लाबायनाय दंजोबो माने बडिया आरो ओमफ्राय गारिया बिराद राबिउस बायनाय बेखायनो फसायाखिसै दा जों थांगासिनो बेलेग जायगायाव आरो नायबावनो दस्रा नायनोसै माबायदिखौ फसायनाय जायो मा गामिजों हाबबोखोरा आंथ' मिन्थिलालै जों दा नै मिनि स्कर्पिअ गाखोनानै थांगासिनोलै मिनि स्कर्पिअ एसप्रेस'आव बलेर' गारिखौ आखायनो जानला मोनला लानो नाङा बिराद नायनांगौ बिराद राबिउस जायोना जेनेबा इलेक्सनफ्राव भारा हरो मायो फाइनान्स थिखोनो थाखाय बिराद गिदिर भिउ पइन्टआव फैबाय जों नै मा होनदोंमोनलाय नामा बेना जानलाय बैसो मोनथिगौ नै बेजों आइ लाभ बङाइगाव बिदिनो नामानो आइ लाभ बङाइगाव बिराद गुवारखाने ओमफ्राय नैबेहाय दाम्पार लाइन ओरै थांनानै नैबेहाय लड होगासिनो जिसिबिजों मा नाम होनदोंमोनलाय NTPC ओइ टावारनिफ्राय ओरै पाइप लाबोयो बावहाय बे सिङाव दै दङ जाहैबाय साफा मैला गोजा बावनो बेरायफैयो सिख्लाफ्रा फट' लाफैयो बेफोरबायदि जायगायावसो लाफैयो सिख्लाफ्रानो फट'खौ ने ओमफ्राय ओरैजाय नै दाम्पार लाइन बेरायफैनो हागोन हानाया लकेसना खिथादोब्रा लकेसना ओरै बासुगाव टाउननिफ्राय ओरै फैनानैहाय गिदिं गिदा राभापारा मेन लकेसना मा नाम नै दाम्पारा लड होनो लाइनाव दंजोबो आरो गिदिर 14 साखा 16 साखा ट्रेलारसिम थाइनो दंजोबो नै ओमफ्राय बैयाव मेचिन जावगासिनो अखा हाबा बे गांसोआ रज'बा बिराद समायना नुगोन आरो ओरै गोथां कालारनि बिराद मोजां नुगोन दे खेबजा दे बिराद गोजौ गाखोनानै फैबाय जों नै ओंखारफिननायावसो जालायबाय ओस बावबो नै दाम्पारनि मेलासो माथो आयौ नै आयौ लड खालामनानै रेडि दंजोबो दाम्पारानो जों नायलाय गोसोम लखानै जुखामा बरियानो बे बासुगाव टाउन नै बियो ओमफ्राय बे साजों फ्लाइअभार दं आरो गोजौजों दिनैसो फार्स्ट टाइम बासुगाव फ्लाइअभाराव गाखोबायलै बेखौ बानायबाय थाबा जों आयु जि खस्थ' बे फ्लाइअभार सिंजों माबा बोनाङोमोन NTPC आव 20 mm इजिनियाव फैलायबाय नै फाइनालि नैबेखौ नायनि र' माबायदि सनितपुर नाम्बार सनितपुर नोगोद साउन्ड जाखायो नै इन्जिना 2014 नि नै गारिया ओमफ्राय दोनहाबनाय आरो गारिया दोनहाबनाय बेमा सोंलायलायनाय ओमफ्राय गारिया बिराद खामानि दं साबथिं क्रस बानायनांगौ दं नै बिफोरो नै एकदमबारे बे साबथिं क्रस जाबाय ओमफ्राय एसे गियार बक्सनिबो खामानि दं ओमफ्राय गारिया अबेबा दोनहाबनायमोनदां एसे बलेर' SLX गांथाम होनदों गांथाम 3 लाखनो इन्जिना बिराद गाबो आरो फामा दस्रानि लगायनाय ना मा होननांगौ जाखो बिराद गाबो ओमफ्राय बे सिलेन्सार पाइपआबो जनायनि बुस्थुआ गारिया रानिं नङा रानिं गारि नङा बियो दोनहाबनाय खालामनांसिगौ बे इन्जिना 90,080 जाहैदों 93ल'थ' जानो नाङा 1,20,25 बिदि थांनांगौ बे किल'मिटारा दा 14 नि गारि ना 3 लाखनो गैया खमायथारा जाहैदों गांनैबा लांसिगौमोन जों गांनैबा ने थांफिनसै जों दानानै ओंखारफिनबाय दखानाव नायनायनि नै जेव दंथारो नैबे 2020 नि गंसे दङ नै ओमफ्राय बेसेबां होनदों 7.5 लाखनो ओमफ्राय नैबे नांखाबायनो सोरबा बायबाय 2017 निनो बियो नै 4,80,000 नि लाबायनो नै बेखौ सोरबा 4,80,000 2017 नि बियो
गैलालाय रेजेक्ट जालायबाय दाना बै सिगाङाव दंबावो अ थांसैलाय दे फावसैदोलाय मोजां मोनराबोयो मोजांमोन हनै 7 लाख गाहामनो फसायबायमोन ब्रा फसायनायालाय 7.5 लाख क'क्राझार नाम्बारमोन आरो 7 सोआव मोननो हागौमोन गारियालाय मोजाङैनो दंमोन आंनिखौ 2020 दोननांगौ नोङो नै बाव फैलायबाय नै नर्थ इस्ट कार बाजारनो चिरांनि गारियानो दं बै क'क्राझारनि मोनसेया 2020 निनो नै बेयो 6 लाखनो 6 लाख ओमफ्राय बैयो 22 नि बै 22 नि बै बेसेबां होनदों बे 8 लाख 8 लाखनो नै 22 नि 8 लाख बुरजा नङा 20 ओमफ्राय 22 बिदिनोसो गारिया जोंनो नांगौ 15 14 बेफोरबायदिनिखौ नांगौ आरो दा बे 20 नि ओमफ्राय बे मोनसेया 22 नि जाहैदों 6 लाखानो नै बङाइगाव फैलायबाय इउनिभार्सेल खाथियाव माबानो 2015 नि जाहैदों बियो ओमफ्राय 4.5 नि पेन्टिं खालामबाय गारिया पेन्टिं खालामनायसो कालार होबाय गारियालाय बिसोर साजायनानै दोनो ना नै जेबो ग्राफिक गैला बाहाय पेन्टिं खालामजोबनाय ओमफ्राय नैबे जाहैबाय 23 निनो नैबे 23 16J 8 लाखनो बियो दा नै बङाइगाव सनालेखा खाथियाव फैदों 2017 नि नैबे 4.5 लाखनो गुवाहाटी नाम्बारा सिगाङाव गैया 2017 नि बेलाय बेनो BS4 9 बोसोर ग्रोब जाबाय आरो बे गारिया गारियालाय नै मोजां मोनलै 2014 निमोन ओमफ्राय कालारखौ फसाया जाहैदों ब्राउन कालारसो नै गारिखौ टेस्ट ड्राइभ खालामबाय सालायनाय बलेर' ZLX ओमफ्राय गुवाहाटी नाम्बार गांथाम होनदों गांथाम 2014 निमोन मोजांमोन गारिया ओमफ्राय कालारखौ फसायानो नै लाग्राया गुफुर कालार नांगौ होमबा बलेर' बायदि मोना जाहैदों बिदि कालारखौ ने गुफुरा साबसिन जाहैबाय दा लाग्रानो गुफुरसो नांगौ बेखायनो दा बेखौ लांनाय जानाय नंला गारियालाय मोजांमोन टेस्ट ड्राइभ खालामखांबाय दा नै बरथलायाव दङ दा बेखौबो लानाय जानाय नंला नेक्स्ट सानडेसिम नेनांसिगोन हेलो गाइस दिनै नेक्स्ट डे मैयाहाय बिराद मोनानायखाय भिडिअखौ क्ल'ज खालामनो हायाखिसै ओमफ्राय आं दा नै भुटानाव फैबाय डिउटियावहाय सप्तासे जाबाय डिउटियाव फैया दाख्लै 6 थारिखनिफ्रायनो फैयाखै दिनै 13 थारिख जालायबाय नै फुरा 7 डेज जाबाय आरो दा बेयाव गारि पार्किं खालामबाय बेयाव दोनलांसै नै ओमफ्राय बेनिफ्राय बासजों थांनांगौ लांनो मोना जोंनि आइनिफ्राय बेबो जोंनि कम्पानिनिनो बिल्डिङा नैबेयो बे गंसे नैबे गंसे ओमफ्राय बै एसे आवगोलावबो दंबावो अखा हादोंमोन नै बोथोरा एसे क्लियार जाबाय जोंनिथिं एसे खोमसियानो दंबावो ओरै दसेनो हायो दसेनो क्लियार जायो ओरै दा हाथ'नाय नंला बायदि नै दा एसे मोनाफ्रावसो माबायदि जायो दा रेडि थांनाय डिउटियाव मैयाहाय गैया लाबोनाय जायाखिसै गारिखौ माने गारिया मोजांमोन जों लास्टाव नायनाया ब्राउन कालारा ओमफ्राय दा जाय मानसिया लागोन बियो ब्राउन कालारखौ लाया जाहैदों गारिखौहाय ओमफ्राय फसायानो वाइट कालार नांगौ बेनो वाइट बलेर' ओमफ्राय जि वाइट बलेर' जों नायदों सिगाङाव गंनै गंथाम कन्डिसना मोजां नङा सेवजोबनाय बडि ओमफ्राय अबेबा फार्म गाज्रि नै बेफोरसो दा गारिया नै लेन्ड क्रुइजार अखा हाबावबा हामगौमोन रा ने आंना बिराद गरम जायो गारिया अखा हाबासो एसे मोजां आरो ओमफ्राय हाद्रिबो बिराद बिरफुङो हाद्रि हाबजोबो आंनिया बिनिया मालाय एसे मोजां ओमफ्राय आंनिया हाद्रि हाबजोबो बेखायनो अखा हाबा बिराद मोजां आरो आंनिया ओमफ्राय सोरनाबा खामानि जाया जाहैदों अबेबा साइडआव अखा हाबा बेखायनो हाजानो बायो सोरबा सोरबा 6:21 जाबाय भुटान टाइमा दाबो फैया बासआ ओरैनिफ्राय फैगोन एखमबा ओरैनिफ्रायबो फैयो बै साहाजोंबो रुम दंना आरो बै गेलेमफु टाउनावबो दङ बेखायनो ओरै गिदिंनानै फैयो आरो सप्तासे जाबाय सालायैया गारिखौ सोर सालायनानै दोनखो माबोरै दंथाय कन्डिसना आयै नैलाय गारिनि हालोदा दांजायाबो सयथिबो दिनै साननैनि उनाव भिडिअ स्टार्ट खालामफिनबाय जों दिनै थांनो नागिरदों कारिगावआव स' बे भिडिअखौ बावनो फोजोबनोसै बे पार्ट 1 जागोन भिडिअ गोलावद्राय जागोन नङाबा पार्ट 2 फैबावगासिनो जों माखौ बेसेबां सननिखौ अबेनिखौ लामारनाय जाखो बे भिडिअखौ पार्ट 2 नायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ एसेबां फोजोबबाय दे जै बर' हारिनि साबस्क्राइब खालामाखै खालामदो पार्ट 2 नायनो थाखाय नै बेनो गारिया नै 16M 0579